Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनो बयखौबो स' लोगोफोर दिनैहायनो जोंहा माइ गायखांगोन आरोना ओमफ्राय आं बेखौ भिडिअ बानायबाय एसे ओमफ्राय Ang nung saya ke, pun terus sana lebih kacau deh. Wah, mewah itu ulang lah. Olah sudah oleh. Bagi apa ada bengkap? Bukan ada, bukan ada lagi lagi. Memang bukan sudah dua macam ni. Bagi mah? Mungkin azal fazam, pai, nabatet. Ini lagi muya yang mana? Muya ni beri makan di ni munlan sebaik. Kau pun salah yang lebat. Hai. Ai babu je yang leh hab leh sai. Kau jangan pergi baik. Babu nama. Hai babu mon. Oi, kenapa orang ni kesel? Di ni pergi lah babu ni macam ni lah. Nak kenalian? Anak tangga. Bye babu mon. Rihan ơi, rihain dihain. Bila babu mon dari bye di nak jangkang. Tata bye bye.
जाबाय खोमा नै लोगोफोर जोंनिहाय मोनसे सुबुं फोथायनाय दं आरोना माने गोदोनिफ्रायनो फोथायबोनाय जेनेबा माइखौ गायखांनानै लास्ट गायनायावलायनो बेफोरबायदि दै सारनानै होब्लाथाय माइया थाबनो सोमखाङो गसा बारियैलायनो बेफोरबायदि होननानै फोथायो आरो ओमफ्राय आंबो दैखौ सारनानै हरनायसै नोंथांमोना साननो हागौ जे माइ गायखांनायावनो मानो हाब्रुबो फोननायाखै मानो लोखिबो माइनावबो गायनानै दोनाखै होननानै ओमफ्राय माने माइ गायनो लोखि गायनो आन्था जों जायगा गारबोखादों आरो जोंना आइ गैया नालायहाय ओमफ्राय उनाव फैनानै गायसिगौमोन आरोना बिस्थिबार खालियो ओमफ्राय जों सुनिबारैसो गायजोबदों नालाय ओमफ्राय गायजोबाखै ओमफ्राय जों जेबो बिदि हाबो साबो फोननाय जायाखिसै आरोना ओमफ्राय लोगोफोरना माइ गायखांनायनि सिगांनो माने बोथोरा ओरैबायदि खरान होदोंमोन आरो जि सान्दुं गोसा नाफोरानो बेसेबा थैजोबदों ओमफ्राय फोथारफोराबो दैयानो गैया जादों दहाफोरानो एकदमबारे हा सा गावस्राजोबदों बेसेबा कोटि कोटि नाबो थैदोंलै बेफोरबो ओरैबायदि दैसो थायोमोन बेफोरबो दहा हासोमोन आरोना ओमफ्राय नै बेसेबा दैयानो गैया गायनो लागा लागा हाफोरानो बोरि खरान जाजोबनानै थानांदों आरो ओमफ्राय बिदिनो लासै बिदिनो दैखौबो नेबाय थाबायना ओमफ्राय खोथियाफोराबो दै लोमसावदोंमोन नालाय खोथियाबो रादों आरो राबायमोन गायजाथाव जाबाय ओमफ्राय दा दै गैया नालाय गायालासिनो थादोंमोन आरोना ओमफ्राय सानसेखालि जै अखाया घन्टासेल' हादोंलै घन्टासे जुब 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 जौदुनिफ्राय दै लखबनाय बायदि हाखादों बिनिफ्रायनो दै थाखानानै अखानायै एसे मानसिफोरा गायलाजोब्बाय ओमफ्य साननैसोआवनो जोंनि फोथाराबो फिलाप जाजोब्बाय आरो समायना गायखांजोब्बाय ओमफ्राय दा सोमखोर लोगोफोर बाय बाय बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नोंथांमोनबो